डियार नाब्ला सारनि बिसि फिसा गासैखौबो बयबो नायनो लुबैनानै दङ आरो लोगोसे बेयावनो मोनसे गेदेर खौरां आपडेट फैदों। दाख्लैबो मोनसे खौरां फैदोंमोन, नोंथांमोननि गोबाङा नुबाय, गोबाङा नुवाखै। दिनै आं नैबेयावहाय नैबे खौरांखौ शेयार खालामनो थांगासिनो दङ। बेजों लोगोसे साखाथियाव नुदों दिनै आङो दिल्ली टु बड'लेण्ड मुभिखौ नायफिनदों गोबाव समनि उनाव। सपन कुमार ब्रह्म बिथां सारनि दैदेननायाव जानाय प्रनिता मोसागिरिबो दंमोन बेवहाय, फैला सार। ओमफ्राय मोनसे मुभिखौ नायनो सानबाय थाबावदों आं, बे मैथा प्रडाक्शननि गफुर जोंनि मैथानि जे गोदान ओंखारदोंमोन, पुलिस, हिन्जावाबो पुलिस गावबो पुलिस, गाव कनस्टेबल लानाय। मा मुभिमोनलाय बे नामा? अननानै सोरबा जायफ्रा नुबायमोन कमेन्ट खालामलाय। जिखुनुआनो जाया, नैबे खौरांखौ होग्रोनोसै। मानगोनां डियार नाब्ला सार बिथांखौहाय गनोब्ला बिथांनि हिन्जाव बिसि फिसा गासिबो फैनांगोन होननानै सासे जोंहा MCLA बिटिआरनि प्रमद बर' सारमोननि लोगोआनो बुंदोंमोन। दिनै बे थारैनो खौराङा गमामायैनो मोखाङाव फैफिनबाय। नोंथांमोनहा बेखौ होग्रोनो सानो, बेनि उनावसो नायजोबनानैसो कमेन्ट खालामबानो जाबाय। बिथाङा जेलाव दङ। दिनैसिम बे सन्जय स्वर्गियारिया बा सानजोराङा माब्लाबाबो जेलाव थांनानै रन्जन दैमारिखौ खबर लाहैयाखै। नंगौ, जोङो निउसाव नुदों बिथाङा खेबसे नङा खेबनै टक श'आव बुंनाय जाबाय जे रन्जन दैमारिया गावनि फेमिलिखौ लाबोब्लासो बिथाङा जेलनिफ्राय उदां जागोन होननानै बिथाङा बे बाथ्राखौ बुंनानै रायजोफोरनि गेजेराव गुबुन रोखोमै मोनसे पलिटिकेल गेलेनो नागिरदों। दिनै जों बेखौसो बुंनो सानो, एबा बेखौसो आं बुंनो सानो, बिथाङा सासे MCLA। बै समाव बिथाङा UPPL पार्टिनिफ्राय EM मोननैयाव UPPL-खौनो केस होग्रा मानसि बियो। अब्ला बिथांखौ आरो सोर फोथायनो? बिथांनि गभर्नमेन्टनि मानसियाबो फोथायखाया, सोरबा प्रमद बर' बिथाङाबो बेखौ फोथाया, जास्ट बेखौ लाफ्लादों जोंनि मिन्थिनायाव। आंबो आरो बेजों लोगोसे बिथांखौ बुंनो लुबैदों, बिथाङा बुंदों दि एकर्ड जानायनि सिगां साननै सिगां IB-नि दैदेनगिरिफ्रा रन्जन दैमारिजों सावरायदों। सावरायनायाव बिथाङा बुंदों जे आं फेमिलिखौ लाबोगोन होननानै। नाथाय बेयाव सानजारां दङ नामा होननानै आं बेखौसो सोंनो लुबैयो। आंथ' नुवाखै सानजारां दं होननानै। मानो होनोब्ला जेब्ला एकर्ड जाथारनोसै, जेलनिफ्राय 25 तारिख जानुवारि 2020 हैदिनखालि सारखौ लानानै थांदों। बेजों लोगोसे बेबो बागदग्रा बाया लानानै थांदों। फ्राय बेयाव 3 घन्टा 4 घन्टासो लेट खालामनानै लांदों। मानो होनोब्ला बिथांमोना मिथिगौ, सरकारा मिथिगौ, बिथांखौ जे एसेबां थाब लांगोन, एकर्डनि सोमोन्दै NDP-नि माखासे टिमादि काउन्सिलनि दैदेनगिरिफ्रादि जेलाव ओजों दिल्लीयाव दंहैयो, बिथांमोनजों सावरायनानै बायदि बायदि खोथा सावरायनो हागौ बिसोरो। बेफोरखौ नोजोर बोनानै मानगोनां सारखौ फ्राय ओरै बागदग्रा बेजों लानानै थांदों। फ्राय 3-4 घन्टासो लेट खालामदों फ्लाइटखौ। बे थाङै थाङै 26 तारिखनि सोरांसिसो सारा होजों सहैदों दिल्लीयाव। सहैनाय लगे लगे जों फ्राय 10टासोआव सारखौ लोगो लाफैदों। जोंनि RD फेक्सननि माखासे दैदेनगिरि हिसाबै आंबो दङ। सहैखांनायनि उनावनो फ्राय 11टासो समाव IB-निफ्राय फैदों, तपन डेका बिथां फैदों, अमित मिश्रा बिथां फैदों, आरो रश्मि सिन्हा बिथांमोना फैदों। फ्राय जोंनि RD फेक्सननि दैदेनगिरिफोर 7-6 जनसो दङ। दानसोरां दङ, बै समनि जेनेरेल सेक्रेटारि अनजालु दङ, नायजाब दङ, अखा आदै दङ, लोगोसे आंबो दङ। जों गोबां सावरायदों, फ्राय 1-1.5 घन्टासो जों सावरायनाय जादों। बे खेबसेल'सो नाब्ला सारा सावरायनो मोनदों एकर्डनि सिगां। नाथाय बेयावथ' खुनु बेबायदि नों बेखौ लाबोग्रोनांगोन फेमिलिखौ, औ आं लाबोगोन फेमिलिखौ होननाय बुंनायखौ जों खोनायाखै। आरो दिनैसिम जोङो IB-जों बहुद बार सावरायबाय, एकर्डनि सिगांबो उनावबो। बेनि उनावबो इउनाइटेड फराम अफ एक्स NDP दाखांनायनि उनावबो दिल्लीयाव स्पेसियेलि IB-नि डाइरेक्टर, चिफ डाइरेक्टर मानगोनां तपन डेका
बिथांजोंनो जोङो खेबनै सावरायबावबाय मोनसे इउनाइटेड फरामनि टीम जानानै बेखिनि समावबोथ' मालाबाबो जोंनाव सोङाखै आरो जों अब्ला दिनै सानजारां बायदिया मा खोथा बुंलाबायबाय थादों आं हमनोनो हायाखै आरो बिथाङा जानला मोनला खोथा दा बुंथों बिथांखौबो जों गोबां बुंनो हायो मानो होनोब्ला बिथाङा बहा मा खालामनानै बोरै मा खालामदों जायनि थाखाय बिथांमोननि थाखायनो जोंथ' सानो एकदा बिथांमोननि थाखायनो दिनै बे अबस्था जानानै फैदों दिनै एनडिएफबिआ दिनैहाय रेसपन्स होजायि बेफोरबो बिथांमोननि थाखायनो जानानै फैदों दिनै पलिटिकेलनि लाबालाबनि थाखाय बिथांमोना खालि गावनि मानसिफोरखौनो लानानै गेम गेलेनो नागिरो दिनै रन्जन दैमारिखौ लानानै गेम गेलेनांगौनि गोनांथि गैया होननानै जों सानो मानो होनोब्ला बिथाङा जेलाव दङ दिनैसिम बे सन्जय सरगयारिया बा सानजोराङा माब्लाबाबो जेलाव थांनानै रन्जन दैमारिखौ खबर लाहैयाखै बेजों लोगोसे बिथांनि फेमिलिया बा बिथाङा बा जेलाव थानाय एनडिएफबिनि फेमिलिया मा अबस्थायाव दङ बिथांमोनखौ बियो खबर लाहैफेराखै अब्ला दिनै बिथांमोना दिनै जेलाव थानाय मानसिफोरखौ माबायदि रोखोमै बेबायदि फाव फान्दायनो नागिरो बेखौसो जों आसरित मोनदों दिनै सोरबाया मेन दङमोन सावरायग्रा बिथांमोनाबो बे सुक्तियाव फैबाय आं बिथांमोनखौ साबायखर जासिदों सोरबाया माने नै रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय गोलाव सम खस्थ' मोनदों गाज्रि मोननो नाङा भिडिअ लाबोलायबाय दाबखाया गुदब्ला फैलायबाय दाबखाखौ नुबानो ओंखारलांफिननो नाङा नायग्रो भिडिअखौ नायाबा बुजिया मिथिबाय नायग्रो होमब्ला सुरु नायलांदो जेसेबां आबादारि दङ बबे आबादारिया मा माइ मावदों ना बेसर मावदों ना फाथो मावदों ना मा मावदों बिनि न'आव फैयालासिनो बाहेरनि मानसिफ्रा कम्पिउटाराव नायनानै खोन्थाजोबनो हागोन सुरेन मोसाहारिया 4 बिघा लेमन गायदों बैयाव दं बै हिनजाव नैबे बाप' ओमफ्राय आं आबाद मावनानै मावै जों दासो सफैबाय दुब्लिनिफ्राय जों सानैजों सारदों 7 बिघा दुब्लियाव फाथो सारबाय आङो माखासे गोरानै माइ सारनोलै अखाबो हानाय नंखाला होननानै माखासे सालबावा माइ सारबोदां मावथि नालाय जों आबादारि नालाय हिनजावनाव बिहरनानै बै हिनजाव प्रमद नों मेगनजों नुदोंना नुवाखै नाहर मिथिबाय हो दा जोंनि आबाद मावनाया आबादारिफोरना लिसा गाखोहैना गाखोहैया नोंथ' होनबाय आं दिनै खय बिघा फाथो सारखो खय बिघा माइ सारखो ट्रेक्टर भारा बेसेबां जाखो बेखौ हिसाब बानायनानै हरनांगौ नोङो दिनैनो दानो आंनि नामखौ नागिरनानै प्रमद मिथिबाय आंनि नाम आरो नैबे बापनि नाम बै आंनि हिनजाव सोदोमस्रि अनसि नेरसोन औवारि नागिरनानै हरनांगौ नोङो दिनैनि दिनाव प्रमद नोंजों आंजों नङाबा चेलेन्जआ जोबनाय नङा प्रमद जों आबादारि मिथिबाय आबादारिखौ नागिरै नोङो बे बापखौनो हाजिरा लांफादां खय बिघा हामोन बे दुब्लिया दा ट्रेक्टर हा एवनाया 13 बिगासो दं बाव बुंना रायलायहर 13 बिगासो जागोन हा 13 बिगासो फाथो खुबैनाया आरो माइ खुबैनाया दुगै होबावाखै फाथोआ जोयोलै आं फाथो बेगर दांबा जोयो होनना गस्ला गानबावाखैनो बापआ जोंलाय हाजिरा मावग्रा खामला मावनो जाग्रा जों हाजिरा मोननायाव खारो जों हाजिरा मावग्रा दा बे लिस्टखौ नोङो नागिरनानै कम्पिउटाराव बुनानै हरनांगौ प्रमद नोङो